खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै बे फुंबिलिनि गोजोननायजों आरो बे गोथार सानजों लोगोसे जों दिनै ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि ग्रुप एबा बे टीम जानानै जों मोनसे सोमोनांथाव जायगा आरो गिथाव बाथाव जायगा आरो बे जायगायाव फारसेथिं नायनो गोनांथार बे मोनसे जायगायाव जों आगान सुरनो दिनै फुङावनो जों नैबे आइ मारियामनि ग्रथ'नि खाथियाव जों गसंना दं फंबाय स्टेफेन दैमारि लोगोसे रुंसारि जानाय आलफनसा बर' नार्जारिनि खाम्फा फसंनाय खाथियाव जों दिनै जों बे जायगायाव गसंना दं अनजागाफोर जों दिनै जाय जायगायाव धेकियाजुलि एबा सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जर्दान होननाय मोनसे गामियाव जोङो गिर्जाजों लोगोसे इसोरनि बैसागु होनायजों लोगोसे बे जायगा 2 किल'मिटारसो गोजान मोनसे हाजो दं आरो बे हाजोआव गोबांथार बे गामिनि जायगानि मानसिफ्रा गोदोनि बोराय बुरिफ्रा दाबो खोन्थायो बे हाजोआव दंफां दाननो थांनाय दंफां बादारिफ्रा मालाबा सिख्रि सिख्लाफोरजों लांखार जायो आरो बे जायगायाव सानसे समाव सिगां स्टेफेन लाहारी होननाय बिथाङा बेबायदिनो माखासे सिख्रि सिख्लाफोरजों बे गारिजों मोगथाङावनो लांजादों आरो गोजौ बिफाङाव दाउबादि बेखौ थिखांना लाना थांदों आरो बेखौ जोबथारनायाव इसोरनि अननायजों फोरबोनि अननायजों बेखौ दिनै मोजां लाबोनो हादों आरो बे जायगायाव मोनसे गिथाव बाथाव सुरंग दं आरो बे सुरंगआव अनजायगाफोर बे सुरंग सिङाव गिथाव बाथाव जिबौ गिथाव बाथाव बादामालि आरो मालाबा जायफ्रा बे सिङाव हाबनो हाया जानो हागौ बे 200-300 बोसोरनि सिगां बे मोनसे जायगायाव जानो हागौ गुबुन हादरनि मानसिफ्रा बेखौ सुरंग खालामदोंमोन आरो बे जायगायाव मबाइलफ्राबो अफ जायो टर्चफ्राबो अफ जायो बे सोमोनांथाव बाथ्राफोरखौ जों खोनानो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बेखौ जों दा नायनो थाखाय बिजिर खालामनो थाखाय जों आगान सुरलांगासिनो दं नोंथांमोना उननि गासै भिडिअफोरखौ बे सुरंगखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बे जायगायाव जों नै क्रुस लानानै आरो दै आशिस लानानै आरो गोथार बाइबेल लानानै जों बे जायगायाव आगान सुरनो जोङो आवगायलांगासिनो दं अब्ला नोंथांमोना उननि फारिखौ फारि फारि नुलांसिगोन जों दा आगान सुरबाय जों गारियाव थांगासिनो दङ जों जे जायगायाव थांगासिनो दङ जों गारि सिङाव दङ नायदो जों गेट मोनफैबाय नै रेल फैगासिनो दं दा बाय मोनसे जोंनि गारिखौ बाय लाखिनाय जाबाय जों दा धेकियाजुलि फारसे बै सुरंग फारसे जों थांगासिनो दं नोंथांमोना नुगासिनो जों लामायाव थांगासिनो दं जों दा आबै सेन्टार सफैबाय धेकियाजुलिनि बे हाजोरामथिं आबै सेन्टार दं गोबां बे जायगायाव आबै दं आबौ दं खावब्ला दं गोबां सेन्टारफोर दं हाजोआव एसे समायना सानै मानसियानो नेगासिनो दं खुलुमबाय अनजाग्राफोर आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर खुलुमबाय दिनै जोङो बे गोथार सानाव आरो दिनै बे गामियाव जर्दानफोरनि मोनसे गामियाव जोङो इसोरनि गेदेर अननायजों जों सफैनो हाबाय आरो इसोरखौ खुलुमखांनायनि उनावहाय जों दान्दिसे बे जायगायाव मोनसे थांखिखौ लानानै जोङो जुथुमदों आरो बे जुथुमनाय गुबै थांखिया मा नोंथांमोना नायलांब्ला आरो खोनागोन मानोना अनजागाफोर गुड फ्राइडे जानायनि सिगां मोनसे गिथाव बाथाव जाथाय जादोंमोन जोंनि खाथियाव माखासे जाय बिथांमोना जाथाय जादोंमोन बिथाङा माखासे मोदायजों नासयजानानै एबा सिख्रि सिख्लाजों लांजानानै दिनै बे माब्रै इसोरनि गेदेर अननायजों बासायजाखो आरो बिथांमोनजों लोगोसे नै बिथांमोन दङ बिथांमोना
बे जेब्ला सिख्रि सिख्लाजों लांजायो मोदाय हिनजावफोरजों लांजायो बुहुतफोरजों लांजायो अब्ला बिथांमोना इसोरनि अननायजों गोबां खस्थ' खालामनानैब्लाबो आरो लोगोसे नै आरो बे दङ आरो गोबां बिसोर 12 जनमोन आरो बे 12 जन गासै फोथायगिरिफ्रा इसोरनि गेदेर अननायजों नैबे सुबुंखौ जाय बियो सिख्रि सिख्ला होनो एबा मोदाय हिनजावफोर होनो आरो बै हाजोआव गिथाव बाथाव सुरंग दं जाय सुरंगआ जानो हागौ 300 बोसोरनि सिगांबो बे पुरानाथार बे जायगायाव गोबां मानसिफ्रा थांनो गियो बाहाय गिथाव बाथाव जिबौ गिथाव बाथाव बादामालि गिथाव बाथाव मालाबा आयुमाफोर ओंखारो बे बाथ्राया बेसेबां सैथो दिनै जोङो नोंथांमोननि सिगाङाव नैबे बिथांनिफ्रायनो जोङो फारि फारि मिथिगोन आरो बिथाङा माब्रै जायामोन आरो बेखौ दिनै आङो नोंथांमोननिसिम सोंनो थाखाय आगान सुरबाय अब्ला नोंथांनि नामा मा नाम आंनि मुङा श्री स्टिफान लाहारी नोंथांनि गामिया मा गामि आंनि गामिया जाबाय जर्डानपुर कैथलिक ससाइटी आच्छा अब्ला नोंथांनियाव जों मानो थाखाय फैदों बे फैनायनि गुबै थांखिया बेनि जे जति प्राइम मिनिस्टार टीमनिफ्राय जों सफैनाय गुबै खारना बेनोदि मानोना नोंथाङा सानसे समाव सिख्रि सिख्ला एबा मोदाय हिनजावजों दैखारलांजादोंमोन आरो बे समाव गिथाव बाथाव मोदायनि नासयजानायाव नोङो गोबां सैनांदोंमोन दा बेखौ लानानैनो जों नोंथांनाव माखासे सोंलुफोर सोंनो सानदों थारैनो बे बाथ्राया सैथो दा आरो माबोरै नों बायख'जानायखौ मोनखो बेखौ अन्नानै एसे बुंनो हागोन ना औ आं बेखौ फारियैनो आं बुंनानै खिन्थालांनो बिथांमोना जे सोंनो फैबाय बेखौ आं थारैनो मिथिहोनो लुबैयो जाहाथे बयबो मिथिजानाय जायो जेन आरो बयबो साबधान जायो जेन फरब मानिनो थाखाय आखायाव थाखा फैसा गैयैनि थाखाय मा फरब मानि फरब बे समाव जोङो बोसोराव गुड फ्राइडे पालन खालामोमोन नालाय बे गुड फ्राइडे पालन खालामनाय समाव जोंहा बे जर्डानपुर मण्डलीयाव फरबनि समाव उत्सब मानिनो थाखाय ना बेदर एसे खांलायलायनानै जालायलायो फुरथि खालामनानै लाखियो बेखायनो जोङो एसे एनै कालेक्सन खालामबायनानै ना बेदर जानानै फरबखौ लाखियो नाथाय बे समाव आंहा आखायाव थाइसेबो फैसा गैयामोन गोबां दुखु आरो जिंगा सिनायजों आङो आंनि खाथिनि बिदा फंबायफोरजों बिसोरजों थांफानानै आं एसे एनै हाजिराफोर मोनो खोमा होननानै थांफाना मावहैदोंमोन बे समाव आंनि असर सुबुरिया बिदा फंबायफोर दङ गासै 12 जनसो जायोमोन आरो आच्छा बे 12 जननि गेजेराव अब्ला सासे आंनि खाथियाव जिरायदों मा नोंथाङाबो बे समाव फैमोन नामा औ आंबो दंफायोमोन नों दंफायोमोन औ गासै 12 जनमोन नोंसोरो औ आच्छा बे अब्ला बिथांनि बे जाथाय जानायखौबो नोंथांमोना नुजोबदोंमोन आरो बे नोंथांमोना सहाय खालामदोंमोन ना औ जों बेखौ गासिखौ नुजोबदों आरो बेखौ मोजाङै सहाय खालामनानै लाबोदों आरो न'सिम आच्छा दा बेनिफ्राय जों साखिया बिथांनिफ्राय मोनबाय समाव नोङो बे मा जायामोन अन्नानै खोन्थानो हागोन औ दा बे गुबै जाथाया बेबादि जाहैबाय जेब्ला बिसोरजों आङो हाजोआव जेब्ला सौहैयो अब्ला जोङो 12 बाजि खाबायमोन साननि 12 बाजि साननि 12ता जाखाबायमोन थ' 12तानि ओंखाम जानानै जोङो बेलासेयाव जोङो आरो बे थानाय जायगा केम्पखौ लागारनानै जि जायगायाव हाजोखौ गाखोलांनो थरसे दंबावोमोन बेखौ जोङो जलफान जानानै गाखोलांबाय जेब्ला थांनानै जोङो जायगाखौ मोनहैयो अब्ला बे समाव अखा एसे हाबाय आच्छा बेलासे 4:30 जानाय समाव गासैबो लोगोफ्रा केम्पआव ओंखाम संजाबाय सोरबा तास गेलेबाय सोरबा बायदिसिना गेलेबाय थ' फंबाय एसेबजों आंजों ओंखाम संनायाव आलु सावजादोंमोन आच्छा बे केम्प माने बादा लुनाय बादा लुनाय आरो बादा लुनायाव थाथ'नानै जों आलु सावजादोंमोन बे आलु सावजाबाय थानाय समावनो एसे फंबाया बुंदोंमोन आदालै आंनो एसे हारमुनि दामनो फोरोंब्ला होननानै मबाइलाव केसिय' एफएमखौ दिन्थिदोंमोन आरो थ' बेखौ दामनो फोरोंखांनायनि उनाव एसे फंबाया बुंबाय होद रलै आदा आंना आलु सावनाया खामबाय खोमा होननानै बियो दावदाबाव थांदोंमोन थ' बे दावदाबाव थांनाय समावनो आंबो दफां सिखारनानै र' दैमुआव एसे दै लोंना फैनो होननानै बे जायगानिफ्राय एसे खोलाजों दावथ्रोदलांदोंमोन आङो अब्ला समा माबायदि जाखोमोन बे समाव होनबा मोनानि
6 बाजि 45 मिनिट जाखाबायमोन 6टा 45आव तो बे समाव जेब्ला आङो दै लोंनो गङो बे समावनो अकस्मात साथाम सेंग्राफोर गिदिर गिदिर फैबाय बबेनिफ्राय फैखो हाजोनिफ्राय बे समाव दैसाया मोनथाम दङ मानसिना सोर मानसिबो सिनायला भुत नामबो सिनायला आङो जायखिया गोजौ गिदिर गोगोम गोगोम फैबाय आच्छा तो बेबायदि मा जाखो बेलाय मैदेरसो जाखो ना मा जाखो आं जेबो थाल मोनाखिसै होमब्ला बिसोरो आंखौ आखाइ फारसे फारसे दफं हमनानै गोजौ बामखांबाय आच्छा दा आं बे समाव आङो अकस्मात हाबाब आइ मारिया होननानै आं गोसोखांदोंमोन आं मा जाखो होननानै तो बेयावनो आङो फाखोथाम फोल्डिं जाम्प खालामनाय जादों गोजौआव बे फोल्डिं जाम्प खालामनायाव साथामखौबो आं जोख्लायफिननो हादोंमोन तो बे फोल्डिं जाम्प खालामनायाव साथामबो गोग्लैनानै थानायाव अकस्मात आरो बे 12 जन सिख्ला फैफिनबावबाय 12 जन सिख्ला मोगथांनि ना सिमांनि ना सिख्रि सिख्ला बे सिख्रि सिख्लाफ्रानो जागोन आंथ' मानसि गुबैखौ नुवाखिसै नायनायाव मानसि गुबै बादि नुबाय नाथाय बिसोरो मानसि गुबैथ' नंखायाखिसै बै साथाम मानसिया गोग्लैलांनाय लोगो लोगो बे सिख्लाफ्रा गासिबो आंखौ सारिजों मेरायफबनानै बिरखोलांबाय नोंखौ लानानै बिरखोबाय बिरखोलांबाय तो आङो बाव सुबारि ना अन्थाइबारिनो जेबो थाल गैया बे सिमां ना मोगथां मोगथाङावनो आच्छा दा बे आंखौ लानानै थांनायनि उनाव बिसोरो 3 घन्टा बिसोर हाजोआव नागिरबाय थानांदों फंबाय नागिरदों आरो थरला फंबाय नागिरहैदों मुनु फंबाय नागिरहैदों बिसोरो 3 घन्टा आंखौ नागिरहैबाय हरनि 12:30 जाखाबाय नागिरै सारिजों मेरायनानै उरायलांबाय होमब्ला बे समाव आंखौ मोनसे गोजौ हाजो बे नाला दङ दै गोथौआव गोजौथार बेजों माने जा मानता मानसियाबो थांनो हाखाया एकदम सु गोजा रावबो थांनो हाया बेयाव सियार बायदि मोनसे अन्थाइ खाम्फा दं बेयावसो आंखौ फुथुनानै दोनहैदों बे सियारा मा सियार अन्थाइयानो सियार जाखो ना अन्थाइनि महरै जाखो दा बेखौ दिन्थिनाय मथेबाथ' आंनि लागै आंनो दिन्थिनायाव बिराद गिदिर माबायाव मन्दिर सिङाव दोनहैदों सनानि मन्दिर गोजा ओमफ्राय आंखौ जिराय होनायाबो सनानि सियारसो बेनिफ्राय सिख्लाफ्रा गासै गावसिनि कम्पाउन्डआव लांनानै फिफा बोरायखौ लिंबोबाय बे फिफा बोराया बुंदों हाबाब फिसाफोर बे मुनुस मायाखौ बेसारा दुखु खस्थ' खालामनानै फैसा खामायनो फैनाय मानसिखौ मानो आलाय सिलाय लाना फैखो होननानै रायदों फिसाजोफोरखौ अब्ला बिसोरो बुंबाय आफा बे फंबाय नङा बे आदाया जोबोद दुखुथिया आखायाव थाखा फैसा गैयै गोरबोनि दुखु गाबनायजों थाखा फैसा नागिरनो फैदों बेनिखायनो जोंनि थानाय बे सनानि बाक्सु मोनसे थानायखौ आरो थाखा बाक्सु मोनसेखौ बे आदाजोंनो थानानै आं हरगोन होननानै बुंदोंमोन तो बे समाव सनानि बाक्सु सनानि बाक्सु मोनसे ओमफ्राय थाखानि बाक्सु मोनसे दङ दाबो दं नामा नोंनाव आंनावथ' दा गैला दा गावसिनियाव दं खोमा हरनो नागिरदोंमोन बेखौ हराखिसै माने लांफिननो नागिरदोंमोन लांनो हायाखिसै तो बे जाहोना बेबायदि जाबाय बेबायदि नुबाय थानायाव दिन्थिबाय थानायाव आंखौ बोजों गावसिनि माबाफोरखौ आसनफोरखौ मन्दिरफोरखौ आरो गावसिनि न'फोरखौ दिन्थिबाय थाबाय बे न'फ्रा माबायदिमोन न'फ्रा एकदम जोंख्लाब माख्लाब रिथि रिथाव बिबार बारि आरो रिथि रिथाव लाइटफोरजों जोंख्लाबजोबनायमोन सनाफोर दंजोबो तो बेबायदि नुबाय थाफुनायाव दैथुना ओमफ्राय थरला दैथुन मोना मोनहैदोंनो बिसोरो आंखौ दै आसि सारहैबाय आङो जानजियाव सिखा लादोंमोन सिखाखौ सोर बख'हैखोथाय बेखौ आं आन्दाज मोनासै बा सिखाखौ बख'खांनानै आंखौ साब्रैजों हमख्रबहैबाय बिसोरो माबाफ्रा फंबायफ्रा हमख्रबहैयोब्ला बिसोरो एकदम गाबख्रावजोब्बाय आलेलुया आलेलुया होननानै होमबा बिसोर दा हमथानो हाया जाबाय बाजेट बाथेट खांग्रां खुग्लुब जाजोब्बाय होमब्लाबो देन्द्राय मेमराय मेमसि खालामनानै बेसेबा गोजौनिफ्राय खेमाव बामनानै लाबोबाय आंखौ बादा थानायाव गोदोनानै लाबोबाय ओमफ्राय बेवहाय आशिस दै सारनानै रजालि गानहोबाय
आरो बयबो आर'ज खालामबाय बे आदा जुमब्राबो दंमोन आदै जुमब्राबो दंमोन हे फै दे हामबाय मोजाङैनो सफैबाय हाबाब माब्रै बोरै दैदेनलांखो होननानै बे गिबाय थादोंमोन थ' बे समाव दसे रेस्ट मोननानै जों जिरायबाय होमबा आं बे समाव बुंदोंमोन देलै आदैमोन मा खालामबावनो खामानिफोरखौबोथ' मोजाङै मावफुंजोबनोबो हायाखिसै दा फरबखौ आं माबोरै जाहैगोन फिसाफ्रा आलाय सिलाय जाजोबगोन मालायफ्रा ना बेदर जायोब्ला आंहा मोखां सायर' आं मा मोखाङै थांबावनो गाबोन मोजाङै मावफिननोसै होनना बुंदोंमोन आं बे समाव आदै जुमब्राया बुंबाय नाङा आदा दे बेफोरखौ दा गोसोखांथारसै दानो थांनोसै हर 12टा जाबाय हरनि 12टायाव नोङो मोजांल' हामग्रोथों बेफोर जेबो नङा थौ होननानै आदै जुमब्राया लिंबाय बबेनिफ्राय बै केम्पनिफ्राय माबा केम्पनिफ्राय बादानिफ्राय माने हाजोनिफ्राय न'आव थांनोसै होननानै लिंदोंमोन थ' बे समाव लिंहांनायाव दे बिदिबालाय थांनोसैबा दिरुंफोरखौ थनदो साइकेलफोरा बुथुमखादो होनना बुंदोंमोन आं होमबालाय थोदो ओंखारदो होननानै दसे ओंखाम संना दोननायफोरखौ जास्रानोसै होननानै जाहांदोंमोन आरो बे समावनो आरो धोमोकसे फैबावनानै आंखौ माबाजों मा होनो बबेनिफ्राय जे मारुथि लाबोब्रबखो आसरित बिसोरो नुवाखै आं नुबाय बे मारुथिखौ बबेनिफ्राय जोंख्लाब माख्लाब मारुथि लाबोखो लानानै आंखौ दफं थिखांबाय बा दफं थिखांना थाङोब्ला बिसोर गासैबो फंबायफोरा बारसिनहैजोबबाय होमब्ला बारसिनहैजोबब्ला दंफां खाग्रा दिरुंजों आंखौ जानजियाव खादों आथिङाव खादों गोदोनायाव खादों जेरबायाव खादों बे मा जाजोबखो दिरुंआ उनाव बे दिरुंफोरजों बिसोरो आंखौ खानानै बोबथिंजोबबाय आखायावबो ओरैबो 6 जन ओरैबो 6 जन हमजोबबाय हमथाजोबबाय 12 जनबो होमबा बे समाव बे एसे फंबायाल' उनाव दङमोन रुवा लानानै मना लानानै होमबा बिसोर बे हमथानाय मानिया गासिबो आंजों अन्थाइ बारियाव खुग्लुबहैफाजोबबाय फेनद्राब गारहरजोबबाय आं हारसिङैब्लाबो बिसोर 12 जानो हायाखै रावबो थाबथानो हायाखै नोंनाव दे सिख्लानि मोदायनि बोलोआ हाबजोबबाय बिसोरो अना खाना अन्थाइयाव खुग्लुबहैजोबबाय सोरबा खावलाय दोलाबदों सोरबा खाफाल दोलाबदों सोरबा गन्थं दोलाबदों उनाव आङो बिसोरखौ माबोरै हामबाय होबावनो होननानै आंहा गोसोआव बिराद गाबखांनाय दं दासिमबो बे जायगायाव आं थांनो हाया मोजाङै थ' बे जायगानिफ्राय बिसोरो नेरानेफोरा खमलायै खाथाबफिननानै जानजियाव खाथाबदों आथिङाव मोननैयावबो खाथाबबाय जबरदस्ति बुजुनानै बिसोरो हरनि 1टासिमाव नैबे सफाय जोंनि गाथोनसिम आरो सावख्लानि गाथोनसिम आरो महिला आइजोफ्रा बिमाफ्रा आंखौ एकदम माबासिम बेंना लायनांदों सफाय खर'हाय फाग्लानि न'सिम हरनि 12टायाव आंनि मण्डलिनि गासै महिला आइजो बिमाफ्रा बिमादैफ्रा फंबाय बिनानावफ्रा गासिबो हराव थांनानै आंखौ बेंना लायजोबदों आसिस दै लानानै रजारि लानानै फुनफब लानानै लिंनानै लाबोजोबदों बेनिफ्राय जेब्ला बे सफायनिफ्राय जोंनि गामियाव गाथोनाव गाखोनो नागिरब्ला आरोबाव बेयाव थिप मोनसे जुजि फैबावदोंमोन बेयाव आङो 3खौ बुथारथारनो गोनांमोन ओमफ्राय नोंखौ मिथिनो मोननाय मथेब्ला नों सौब्लाबो नाङाखैनो नाथाय नोंनि आखायाव माबा रिं रजारि दंमोन नामा बेजों सौनायावसो नांदोंनाय नोङो बुंदोंमोन बे रिं रजारिया आंनाव दङमोन बे रजारि थानाय समाव बै गिदिर माथामा जि गोग्लैदोंना नै बे समावसो बे रजारिया थादोंमोन रजारि थानायखायसो बे माथाम गिदिरा गोग्लैदों सौख्लायजोबनो हादोंमोन रजारि गानैजों सौब्लाबो नाङाखैमोन जेब्ला बे रजारिया गबायना बोरैबा बख'ना लांबाय खोमा बिसोरो बिनि उनावसो बै सिख्रि सिख्लाफ्रा खारबोजोबबाय बोलो मोनदों बिदि जाहैदों बेवखायसो माने सौबाबो नाङासै आरो बिसोरबो आंखौ हमथानो हायाखिसै बेबादि जाबाय फैयै लाबोनानै नैबे गाथोनाव 3 हिनजावफोर आरो 3 हौवाफ्रा थैथारनो गोनांथारमोन बेयाव खुनु रोखोम फंबाय मार्टिना बेनेडिक्ट रजारिजों आंखौ खाफालाव बुदों नै बेयावसो रैखा नङाबा आं बे सावख्लानि गाथोननिफ्राय पल्डिं जाम खालामब्लानो 3 हौवाफ्रा थैयोमोन आरो 3 हिनजावफ्रा थैयोमोन बेयाव इसोरा आइ मारियामा आरो फंबाय मार्टिनखौ आं हामबाय होयो लायनो थांनायफ्रा लायनो थांनायफ्रा माने बे सफायनिफ्राय जोंनि गामियाव मानखोनोसैमोन आरो बै गाथोनाव दङ दा नुलांबाय माने नोंनियाव सैताना गाखोनानै
बिसोरखौ बुथारनाय जासिगौमोन नोङो बुथारनाय जासिगौमोन थ' बेयाव बहुद इसोरा हामबाय होयो आङो धन्यबाद आरो फंबाय मार्टिनखौ हामबाय होयो बेनेडिक्ट रजारि लांनानै बे आंखौ क्रुसाव आंखौ हैदों आरो फुननानै खुदुमहैदों आरो बुस्रुदना हैदों बेवहाय रैखा जाबाय बेनिफ्राय नोङो सफैनानै बबेहाय ओमफ्राय सोरजों बिजा हरबावामोन आरो बिनिफ्राय गासैबो आंखौ महिला आइजोफ्राबो आरो रायजोफ्राबो मोजाङै बामना लाबोनानै गिर्जा न'आव सोबाय आंखौ गिर्जा न'आव सोनानै फंबाय दैथुना आदा दैमालुनिसिम फन खालामहरबाय हरनि बेसेबां जाखाबाय हरनि 1टा जाखाबाय बे समाव हरनि 1टायाव जेब्ला फन खालामहरो होमब्ला आदाया आंनि थाखाय हेलिं खालामहरबाय बे समनिफ्रायसो आंनि खुगायाव माथो फैबाय होमब्ला आइमोन फैदोंमोनब्लाबो रावबो रायथिनो हायाखै रावदावनो हायाखै खुगानिफ्राय जेबो फुथियाखै बेबायदि जाबाय थाबावदोंमोन आं जेब्ला हर गेजेराव नोंखौ 1टा सोआव बिहरदों हेलिं खालामहरदोंमोन नों अब्ला नोंनिफ्राय ओंखारलांदवाखैमोन आरो अब्ला नों गोग्लैबाय बिहुस जाबाय बेनिफ्राय सिमब्रि जानानै बै सिख्लाफ्रा ओंखारलांबाय बिनि उनावहाय नों आंजों मोजां रायज्लायहरदों दा होमब्ला नोंखौ आं सोंहरदों नों सोर होननायाव अब्ला नों गावनि मुंखौ मोजाङै मख'ना लादों आरो बिनि उनावहाय माबाफोर जाबावदोंमोन नामा बिनि उनावहाय नोंहा माबाफोर नोङो बिनि उनावहाय आरो ओमफ्राय नोंखौ आंनियाव लाना थांबावदोंमोन नामा नोंखौ रजारिजों खाबथानानै बेबायदिसिम उनावहाय जाखारबाय थाबावदोंमोन बेबायदिनो बे फिरिया स्टेप मोनसेया जेब्ला गिर्जा न'निफ्राय जेब्ला न'आव लाबोबाय बे समाव एसे होस फैबायमोन एसे जाबायमोन हेलिं खालामनायनि उनाव एसे होस फैबायमोन मोजां जाबायमोन बेबायदिनो मास मोनसे बा मोननैसो थाबावनानै फिरि मोनसे आरोबाव आंखौ माबायाव मा जोङो मिसनाव मानिबा प्रग्रामाव थांदोंमोन ना ट्रेक्टरजों मोनायाव माबा प्रग्रामाव थांदोंमोन मारिया जात्रामोन नामा मारिया जात्रानि प्रग्रामाव बे मारिया जात्रानि प्रग्रामाव थांब्ला ट्रेक्टरजों थांनाय समाव बे लावदांगिनि साहा गालै थेरोंबारि फैफिननाय समाव ट्रेक्टराव बारखोफाबाय सोर सिख्लाफ्रा लांफिनथारनो जे हाबा खालामनो ना मा हिसाबै बिसोरो बे सबसे गिदिरसिन सिख्लानि नामा सनिया देबि बे माबानिफ्राय मा होनो फार्स्ट दैनिफ्राय बेलस्रि एरियाखौ बेंजोबो बियो बे मोदाय सिख्लाया बिफाया गावबुरा बिफाया गावबुरा बियो बे एरियाखौ बेंजोबो बिनि सेलाफ्राबो बिराद बुरजा दंबावोनो दा बियो सानदों बे एलेकायाव आं नोंखौ लांनानै नोङो एसेबां दुखु खस्थ सहायबाय थायो आरो बे जर्दानपुर मण्डलीखौ दोननायनि लाब गैया नोंखौ बेयाव जेसे दोनबाय थागोन नों बिदिनो खस्थ जाबाय थानांगोन होननानै आंखौ बेयाव लांना दोनहैनो नागिरबाय थायो बे लांनाय माने नोंनि जिउखौ लांनाय बिदि लांनानै माने सनाजों बुरखायो फैसाजों बुरखायो बाक्सु गिदिर गिदिर दङ थाखाया माने सना रुपा आमदानि सिख्लानाव ओमफ्राय नोङो खालि बिबार बारियावल' आंजों दै सारफाबायल' था बिदिल' बुङो हाबाब आं बेबायदि संसाराव एसे सान्थिखौ आं लुबैया आंहाबो बिदा फंबाय दं गथ' गथाय दं आं नोंजोंथ' थानो हायाना आंजों थायाबालाय नोंलाय मानोथो एफा खस्थ' फैसानि सिन्था खालामबाय थायो बिदि बुङो आरो सिन्थाखौलाय आं खालामनांखागोन मानोना आङो मानसिसो नालाय आं नांगौ बायदि बोलो थोजोबैखाय आङो खामायस्लाबनो हायाखै फिसा फिसौनि थाखाय आं सिन्था खालामनो गोनां जायो नोङो अनोबालाय सहाय मोनदो एसे सहाय खालामबानो जाबाय दा होमबाबोलाय आं नोंजों थाथाबलायनांगौनि खोथा गैयाना बेफोरबायदि बाथ्राखौ बे मोदाय हिनजाव सिख्लाजों रायलायदों आरो दा जों सरि जोङो नोंनाव सोंनोसै मानो समनि खोथा जों दान्दिसे उनावहाय जोङो बे सुरंगआव आरो बै हाजोआव बे अन्थाइयाव बे दैलामबारियाव जोङो थांनो ओंखारगासिनो दङ दा बिथांनि जाथाय जानाय जायगासिम जों सहैगोन आरो बेजों लोगोसे दा नोङो बेनिफ्राय हिलिं खालामनायनि उनावहाय मोजां जाबाय आरो बै सिख्लाजोंथ' रायलायबाय नों बेनो थाखा जासि जाबाय सना रुफा जासि जाबाय दानि आं नोंनाव सोंनो लुबैदों दा बिनि उनावहाय नोङो आरोबाव जति प्राइम मिनिस्ट्रिसिम एबा आंनिसिम नोंखौ गामिनि मानसिफ्रा दोबै दोबै नोंखौ आखाइयाव रजारि माला खालामनानै आरो आखाइयाव रजारि आथिङाव रजारि खाप लानानै नोंखौ लानानै थांदोंमोन दा बे समाव नोङो बेनिफ्रायसो ओजोंहाय माबायदि सोखा जानायखौ मोनबोखो बेखौ एसे बुंनो हागोन ना बेयो जाबाय दा जेब्ला
मे मासनि रजारि खालामनानै मिशननिफ्राय जोङो जेब्ला गिदिंनानै फैफिनो जात्रा प्रजेक्सननिफ्राय गामियाव फैफिनदोंमोन ट्रेक्टराव दा ट्रेक्टरनिफ्राय जेब्ला जोङो गामि मण्डली बिमा बिफा बिदा फंबायफ्रा जेसेबां थांफादोंमोन बिसोरो गासैबो जयैनो गामियाव मण्डलीयाव आरज खालामफैफिननानै मोजां जाबायमोन। बेनि उनावनो आरो सप्तासे थानानै आङो गोबां दुखुजों गोग्लैफिननायाव गामिनि रायजो राजाफ्रा आंखौ ट्रेक्टराव लानानै आरो दैमालुनिसिम उदालगुरियाव लांनानै बिनो लांफाबावनाय जाबावदों। दा बे समाव आरो दैमालुआ गावनि न'आव सानथाम आरज खालामबावनानै सानथाम आरज खालामनायनि आङो न'आव फैनानै आरो 9थि दिन उपबास थाफैबावनायनिफ्राय आङो दिनैसिम एसे मोजाङैनो सोलिनानै दङ। दा नोंनियाव बे मोदाय हिनजाव दाबो माने सम सम आंनि जिंगासिनाया बारा जायोब्ला सम सम सिमाङाव सोपनाय फैबाय थाबावो। ओहो सिमाङाव हरनि 12था जाब्ला सिमाङाव सोपनाय फैबाय थाबावो। अब्ला जों मिथिनो मोनबाय अनजायगाफोर जिंगासिनाया मानसिखौ बेसेबां गाज्रियाव लाबोयो। जिंगासिनायजों जों पापबो मावनाय जायो। बिथाङा थाखा फैसा न' बां गथ' गथायखौ लानानै गोबां सिन्था खालामनायाव दिनै बे जिंगासिनायजों मोदायखौ बरायनाय जायो। जिंगासिनायजों लुबैनायजों जों गासिबो सैताननि माखासे खामानिफोरखौ जों बरायनाय जायो। बेनिखायनो दिनैनिफ्राय नोंखौ आङो खावलायो नों जिंगासिनो नांला। गासिबो इसोरनि आखायाव गथाय फोरबोनि आखायाव गथाय। मानो फोरबोआ नोंखौ अनबाय, जिसुआ नोंखौ अनबाय, गोबां बिदा फंबायनि अननाय आरो बिनायखौ मोननानै नोङो दिनै मोजां जाबाय। नोंखौ नङाबाथ' बिदि रायज्लायनो हाया। नोंखौ हमख्रबो नाथाय नोङो 12 जन मानसिखौबो जोखांनाय उरायहोयो। आरो दिनै नोंनि बे इसोरनि गेदेर सोमोनांथाव अननायखौ जोंबो इसोरखौ मालाबाबो बावनो हाया। दा बेनिखायनो नोंखौ हामबाय होबाय। दा बेनिखायनो नोंखौ हामबायनो जोङो नैबे हामबाय होयो। आरो दा बेनिखायनो जोङो आं एसे रायजोफोरनाव सोंनो सानदों। दा नैबे रायजोफोरनाव अनजायगाफोर आच्छा बे थारैनो बेबायदि जाथाया जामारदोंमोन नामा? जादोंमोन। आरो नै बिथाङा थांदोंमोन। बिथाङा बेयाव हमथाफानायाव दंमोन नामा? औ आंबो दंमोन। नोंसोरबो 12 जननि गेजेरावनोबो दंमोन नामा? औ दंमोन। बेनिफ्राय नोंसोरखौ जोख्रांजोबदोंमोन नामा? नाख्रांदोंमोन। आच्छा बेसेबां नै मोदायनि बोला। बेनिफ्राय नै आं रायजोफोरनाव सोंनोसै मा बे थारैनो बियो जादोंमोन नामा? बेथ' जादों ओमफ्राय दा बेखौ सोर सोखाखो? बेखौ सोखानायाथ' जिसुआनो सोखाबाय। थारैनो जिसुआ सोखाबाय दा? सोखाबाय। आं नै मानगोनां फालकनिसिम सफैबाय। बिथाङा बे जर्दानफोर मण्डलीनि सासे लावखार आरो बिथांनावबो सोंनाय जायो। थारैनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननायजों बे स्टेफेन लाहारिया थारैनो दिनै मोजां जानायखौ जोङो नुबाय दा? औ जों नुबाय। सोर सोखाखो बेखौ? प्रभु जिसु ख्रिस्ट'आनो। अब्ला रायजोफोर आं नोंसोरनावबो सोंबाय। आच्छा नोंसोर मा बुङो? जिसु ख्रिस्ट'आनो नोंगौ इसोर नंगौना नङा? नोंसोर मा बुङो? जिसुआ सोखादोंना सोखायाखै? सोखादों। अब्ला जों जिसुनि मुङै बयबो बिथांनि मुङै जों इसोरखौ हामबायनो आखाइ खब दे। हामबायसै। दा अनजायगाफोर अब्ला जों दा गोबांथार बिथांनिफ्राय माखासे गोख्रों टेस्टिमनिखौ जों खोनानो मोनबाय। आरो जों दा बै सुरंग बै हाजो जाय जायगायाव सिख्लाफ्रा बिथांखौ गोबां नासयदोंमोन आरो मालाबा सिमाङाव दाबो लांनो नागिरो। बेखायनो दा जों बिनिसिम बे जायगासिम ओंखारनोसै। नोंथांमोना लासैनो नुलांसिगोन। बै जायगायाव जों हाजोआव जोङो दा गोबां बाइकजों जोङो आवगायलांसिगोन। नोंथांमोना नुनो मोनगोन। अब्ला बयखौबो गोजोन्थों। जिसुआ बाख्नाय जाथों।